kabar, खुलुमबाय, नमस्ते, दिनै जाय आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय बहुद दिन जाबाय दिनै जाय आङो ब्लग्स बानायिया दिनै जाय आङो ब्लग बानायनो नागिरबाय नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा इन्ट्रेस्ट होलांदो मा होनो लोगोफोर आङो जोंनि थानाय जायगाखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन जोंनि क्वार्टारखौ अबाय थायो जोङो बेखौ आं नोंसोरनो खोन्थागोन आरो मा होनो माखासे बहुत मानसिफ्रानो आंनि किचेन आंनि थानाय बेफोरखौहाय कमेन्ट खालामदों नालाय किचेना ओरैबायदि होननानै बेफोरबायदि कमेन्ट खालामदों आरो माने मालायनि बा किचेन मोजां जा गाज्रि जा एक्चुअलि बिदि बुंनो नाङा आरोना जों एक्चुअलि मा होनो गुबुन जायगायावसो थानानै जायो नालाय जोङो पार्सनेलनि न'बो नङा जाहैबाय बेलेग जायगायावसो जोङो क्वार्टार थानानै थायो दा ओंखायनो आङो नोंथांमोननो खोन्थागोन आरोखि आंनि रुमफोरखौ नायनो हागोन नोंथांमोना जाहाथे बेफोरबायदि मालाय थानाय जानायनि न'फोरखौहाय जाज खालामनो नोंस्रा हाथ गैया आरो ना अके बेनो जाहैबाय किचेन बे किचेन नै सला सोमदों बेहाय गाइखेर फुदुंनानै दोनदों आं बेहाय ओमफ्राय नै इन्डाक्सनावसो जों संनानै जायो हिटारावसो दोननोनो जायगा गैया आरो बहुद फिसा जायगायानो नैबेहाय आंनि बिखुनजो थायो बेहाय नैबेहाय आंनि बिखुनजोआ नै जिरायदों आयै हाय होनलाय बाबा आयै सरि हाय होनलाय आयै हाय औ हाय होनदे हाय होनदे एबारहाय हाय मा खालामदों होनलाय खालामदों मोजाङै दङ ना नोंसोरो होनलाय जायो होनालै मानो दि होनना प्लिज नायै दि होन दि मोजाङै दंना नोंसोरो नै आंना बिहामजो होनदो दि बिहामजोखौ खोन्थादो दि बिहामजोआ आंना हाजोबजेव होन हाजोबजेव होन हाजेवजेव होनब्रा आयै जोंहा ने आयै जोंहा बिदिनो गोसो जायोबा भिडिअ बानायो होनलाय आयै जोंहा बिदिनो गोसो जायोबा भिडिअ बानायो होन आयै दि होन बिदिनो गोसो जायोबा भिडिअ बानायो आइफोर औ बैसागुनि मोजाङै दङ ना नोंसोरो होनलाय आयै औ दे बैसागु बोथोर सफैबायना आयै मोजाङै दङ ना नोंसोरो जौ फिसिनाय दंना गैया होनो जौ फिसिनाय दंना गैया जोंहा मोनलोङालाय जोंहा गैया मोनलोङा फै आयै बैथि बेरायहैनि जोंहा एसे नैबेहाय लामायाव ओमफ्राय नैबे जोंनि आंगोन आरो बे जोंनि आंगोन नैबे ओरैनो जानला मोनला गायलाबायनानै दोनदों बेहाय फुलानो जानो नागिरा माबा खाराब जाजोबो बे जायगायाव मानोबा फुलानो जाया आरो औ बैथि जायो सेपनि माबा बेरेक बे सेलारफोर थाग्रा ओमफ्राय नै बेहाय बिराद दाउखा दाउबो थायो ओमफ्राय जायगायाव खाथियावनो आरो जोंनिया बेरेकजों नांजाबनाय मा खालामनो लेथ्राबो होनजाया माबो होनजाया बिदिनो थानांगौ नै बायला जिला नै फ्लरफ्रानो बायला जिला नै फ्लरफ्रा आयै खोनाबाय आयै मा ओरैनो हर दे रायलायहरबावदो मानो ब्रायो लाजिनाङा ओमफ्राय नै जोंनि बे मिस्टार राफेल ब्रह्म बे नै आंनि सना बियो आंनि हिला बाबा आंनि हेन्डसाम बय बिराद खोथा लाजोबो बियो सेस बुजिजोबो दे बाबा हाइ फाइ होनलायबा दे हाइ फाइ दे गुड बय सेकेन्ड
दा दावबोब्रा सेकेन्ड गुड बय बाबा गुड बय इडियट बय बाबायालाय बोरैबा बिसिनायावसो गाखोबाय नोङो उन्दुदोंसो सासेया नैबेहाय जों थायो आरो फिसाथार रुमानो बेहाय मोनसे रुमा ओरैजाय नै बाथरुमाबो फिसा आं देखायनो लाजिबाय ओरैनो जाब जुबसो आरो ओमफ्राय बेयावनो थानानै रिल सिल बानायो आरो आङो नै जायगायानो फिसाथार नै ओरैजाय आङो माबानो साहा फुदुंनोसै आं बिखुनजोनो साहा लोंनोसै गाइखेर आरो बेबायदि आंनि किसानखौहाय बुंनो नाङा दे लेथ्रा थेथ्रा होननानै खमसे खम साफा खालाम मा खालाम बिदि होननानै बुंनो नांखाया आं लाजियो मानो होनबा आं एथ'ग्राब लेथ्रा मानसि नङा आरो बेबायदि मानसि लाग्रा मानसि नङा आङो मालाय जायगायानो बिदिनोब्ला माथो खालामनो माखासे खोरखि खोलाफोराथ' बिराद बायला जिला थायो एसे दैया बारा जाबायना Làm nó ra cái đấy. Làm bao nhiêu thả. Ê, hay à. Đến tóc tôi cầu đen này. Đúng biết luôn. Đúng mình nó là đét. Rồi, em đây tôi còn làm một chút tay cho một cái hay. Mới là tiếp theo sẽ đâu này. Nguyên không bậy. Ui, anh đi xa có đa lưng khả nguồn của chút ngừa đây nó vâng phải xin đưa vào ông sẽ sát qua về đầu khe mưa nào ra lại vậy cạp lại vậy Duduk deh, apa lang? Bidiनो जोङो बेलासिथाय बाथाय इदि साहा लोङो जिरायनानै जोंहा बिखुनजोजों जेरावबो थांनो जायगाबो गैया नालाय कल'नि सिङाव थाबाय थानाय बाया मा जिरायनानै था गोसो जायोबा लोगोफोरजों बेरायहैबाय थाङाबा था गावबागाव खवाथाराव So guys, बिदिबा भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट साबसक्राइब खालामना होदो आंनि इउटुब चेनेलखौ जायफोर आंनि इउटुब चेनेलाव गोदानफोर बिसोरो आंनि आरो इन्सटाग्रामखौबो फल' खालामनो हागोन आरो आंनि फेसबुक प्रफाइलावबो थांनानै नायनो हागोन अके आयै दिदो बाय होनहरदो दे बाय गाइस होनहरदो दे बाय गाइस होनहरदो दे Bye bye đi. Đi biểu bye bye luôn đi. À sao lần đừng được. Bye bye đi. Bye friends. Okay?
all